दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं बाक्सा जिल्लानि बरबरि आलियायावबो होस्रांनायनि नटिस ओंखारदों। 15 साननि गेजेरावनो न'-बांफोरखौ लांदां खालामाब्ला होस्रांनायखौ खालामनाय जासिगोन। बाक्सा जिल्लानि बरबरि पुलिस थानानि सिङाव थानाय आलियायाव थानाय गं 11 नखराव बाक्सा सार्कोलनिफ्राय न'-बांफोरखौ लांदां खालामनानै जायखारलांनो थाखाय नटिस बिलाइ होदों। नटिस बिलाइनि बायदिब्ला रोखायै फोरमायथिदों दि 5 आगस्टनिफ्राय 15 साननि गेजेराव जायगा नागारनानै ओंखारलांनो बिथोन होदों। होखारस्रांजानो नागिरनाय गामियाव थांनानै एबिएमएसइउआ रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो बे होस्रांनायखौ माब्लाबाबो जाफुंसार होआ होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होयो। बर' सावथुन मुलुगनि थाखाय लाजिनांथाव आरो मुगैथाव जाथाय। सावथुन मुलुगाव जेरै गाज्रि आखुनि फाव खालामो, बेबादिनो मोगथां मुलुगावबो गावनि थार आखुवा नुजाथिदों। बर' सावथुन मुलुगनि सासे फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया गावनि थार आखुखौ फोरमायथिदों। सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसजों हमजाबाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर थाख्लाय नार्जारिया। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजदाव हमजानाय थाख्लाय नार्जारिखौ BCAA एबा बर' साइन आर्टिस्ट एस'सिएशनआ मा राहा लागोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। बर' सावथुन मुलुगाव सानैसो सुबुङा मोनसे मोननै फाव खालामनायनि उनाव गावखौनो सासे हिर' देखायनानै बायदि बायदि समाजारि आरो आयेनारि बेरेखा खामानियाव थानानै बर' सावथुन मुलुगखौ लाजि फोनांगासिनो थादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरनि सिमां मिजिंखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दैदेनगिरिफोरा गेलेगासिनो नामा? मानो फरायसाफोरनि सिमांखौ थेर-बेथेर खालामदों बेयो मोनसे सोंथि। नोंथांमोना मिथिखागौदि बिटिआरनि बिखायाव गंसेल' नायल'-जाल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मा जाबोखो आरो मा जाबोआखै। माब्लाबा सेमिस्टार रिजाल्टनि जेंना, माब्लाबा 6थि सेमिस्टारनि जेंना, बेफोर गासै जेंनाफोरखौ भुगिनांगासिनो दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा। दासिमबो मानि थाखाय मोजाङै दैदेननो हायै थासारियाव दं गंसेल' बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ? बेनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाहैबाय 6थि सेमिस्टारनि रिजाल्टखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय फोसावजायाखै, जायनि थाखाय गोबां फरायसाफोरा कटन कलेजाव मुं लिस्ट फैनायनि उनावबो मुं थिसननो हायासै। बे बाथ्राया जोबोद दुखुनांथाव होननानै बुंनांगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। 6थि सेमिस्टारनि रिजाल्टखौ फोसावैनि थाखायनो गावनि मुं फैखानाय फरायसाफोरा गुबुनाव मुं थिसननो हायाखिसै। मोनसे दुखुनांथाव जाथाय। जनाइनि कथालगुरियाव बिस गोनां जिबौनि सौनायाव सासे गथ'सानि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला जनाइ कथालगुरिनि थागिबि प्रफुल्ल पेगुनि फिसाज्ला अबिनाश पेगुआ न'नि खामसालियाव जिरायबाय थानाय समाव सिखारनो लानाय समावनो हरखाब बिस गोनां जिबौआ सौनानै होयो। बेनि उनाव लोगो लोगोनो जिबौ सौजानाय अबिनाश पेगुखौ जनाइ आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो देहानि हालोदा गाज्रिसिन जानायलाय थोंजों अरुणाचल प्रदेशनि पासिघाट देहा फाहामसालियाव दैथायहरो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि लामा ससेयावनो अबिनाश पेगु मुंनि गथ'साया जिउ गोमायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। आसा खालामो खौरांफोरखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। गोजोन्थों।